खुलुमखा joto takoroma nangnai tu asam people people news channel ang aksetika na logarithm di bidang pa sa perang nangni bagi tini des guru ke pono khabor kha tini borok beli bisingo kaita acham secretary khole rakha je factory অনেক important product বানাই যাব যেহেতু কালারিং ব্লক কালারিং ইট কালারিং টাইলস আমাকে আকমা ইম্পর্টেন্ট গুরুত্বপূর্ণ জিনিস এবং প্রোডাক্ট বানাই যাবে जों आदियाव खोनावो बा सिबा नङो जे अमाहायके प्रडाक्ट बिजनेस से फायमानि हे पर दा बुखु चिनि बरक बेले बिसिंबो अमाहायके फैक्टरी दा स्टार्टिंग ओंखा ये कलाइन रोड से आते हो तो आते समय पुरोसुरा पेट्रोल पंप के सामने यहाँ पर देख सकते हो ठीक है ताकराव नाव थाङै निजिनि मखले बो नायनांगो फैक्टरी एबा कंपनी वा फैक्टरी वा नाव निजिनि मखले थाङै निजिनि मखले थाङै नायनांगो थां कांटेक्ट नांगो एड्रेस ओंखा कालाइन करेचुरा मोबाइल नंबर 7002191242 अर्थात 9387802183 और नंबर नो व्हाट्सएप एबा कांटेक्ट डायरेक्ट कॉल फाय कांटेक्ट खालामो ताकराव आरो कैसा मेन गुरुत्वपूर्ण बेस खबर ओंखा जे मिया 11 डिसेम्बर प्राय 50,000 स्टूडेंट स्कुटी वितरण खालामना है साकलेखा बरमगोरां सीएम माननीय डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा प्लस उच्च माध्यमिक परीक्षा जरा 75% नम्बर लानाय जत छात्र छात्री रावनि बागै एकाउंट 12,500 टाका आनंदराम बरुवा प्रताप प्रदान खालामना है साकलेमन माननीय डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा ने और कैसे को ताकुराव जरा राज्यनि क्लास 8 श्रेणी पढ़े रावनि 3,50,000 छात्र छात्री विनामूल्य साइकेल वितरण खालामना है घोषणा खालामजाखा सीएम बरमगोरां डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा ने खुदै ताकुराव प्रत्येक बोसोर नायखे ताख्लायबो ट्रेन मेला थाङै दङ फ्रम बेंगालुरु चिनी जरा त्रिपुरा बेंगालुरु दंनाय रंग थाखाय कैसा बेस्ट गुड न्यूज जरा जे चिनी आसामनि त्रिपुरानि बाद अन्य स्टेटनि फाना जरा बेंगालुरु दंनाय रंग थाखाय कैसा गुड न्यूज दाख्लाय बेंगालुरु ट्रेन मेला उनि थाङै दङ प्लास नाव जुबा जब्रबै ट्रेन मेलाव एटेन्ड खालामदि ट्रेन मेलाव थाङै जरामान थांलाय ट्रेन मेलाव थाङै पार्टिसिपेट खालामदि जे मानसा जुबा जब्रलायदि खाख्लायो ट्रेन मेलाव फाय मानजा फायनाय चिनी बुबाग्रा त्रिपुरानि माननीय बरमगोरां प्रदीप किशोर देबबर्मा प्लास आरो अन्य पलिटिकल पार्टीनि एमएलए नेतारावबो फायनाय है खाख्लायो जों तो मिथियो बेंगालुरु त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि एकटा संगठन दङ जेनि रिप्रेसानि बागै गामि हामियानि नायखल दंनायनि बागै बगनि थ्रुयै त्रिपुरा पिपल फाउंडेशन डाइरेक्टर बरमगोरां दिनेश देबबर्मानि जमानि दै दाख्लाय बेंगालुरु ट्रेन मेला पालायलायनानै थाङै दङ ट्रेन मेला 16 डिसेम्बर जरा चिनी बेंगालुरु दंनाय चिनी ताकुपुर बेंगालुरु दंनाय आसामनि त्रिपुरानि थाङै जत ट्रेन मेलाव थाङै पार्टिसिपेट खालामदि आं रिक्वेस्ट बेटा जे मानसा जुबा जब्रलायदि तानि बायन फार्मा चिनी बोसोर वाइस सेंगो so बायसं दलरो ताकुपुर तीन वीडियो आसनो चैनल नो चिनी आसाम पीपल न्यूज चैनल कथा उंटं कांगले चैनल सब्सक्राइब खालामदि एंड वीडियो लाइक कमेंट शेयर खालामदि नन बेंट्रा अमाके आसामनि बट इनफॉरमेशन माननानै बागै कौबुरु कौबाय खोनानानै नायनानै बागै कौबुरु कौबाय आसामनि इनफॉरमेशन माननानै बागै चिनी चैनल सब्सक्राइब खालामदि एंड पासे बेल आइकन क्लिक खालामनानै तापलोदि ताकुराव खुलुमखा जतनो गाम खुलुमखा साल गाम याफारो जतनो खुलुमगाम जत गाम खुलुमखा